गौरेसरनि खोला हारिसरायाव 12 बोसोर बैसोनि सासे हिनजावसा गथ'साया गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। रांखावरिनि आंखालाव जौगा थाखोनि फाहामथाय होनो हायाखै दुखुथिया बिमा-बिफाया गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम मदद हांख्रायहरदों। तामुलपुर जिल्लानि गौरेसर खाजोना बेंखननि सिङाव थानाय खोला हारिजरानि खरगेश्वर बर' आरो पुर्णिमा बर'नि फिसाजो बिरगोस्रि बर'आ गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। बिमा पुर्णिमा बर'नि बायदिब्ला बिरगोस्रिया जोनोमनि समाव मोजाङैनो दङमोन, नाथाय 20 साननि उनाव लोमजानायनि जाहोनाव नलबारिनि गंसे सोरखारि नङै देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव गोरोन्थि फाहामथायनि थाखाय बिरगोस्रिनि देहानि थासारिया गाज्रि जायो। बिरगोस्रिया दानिया 12 बोसोर बैसोनि जाबाय, नाथाय दासिमबो थाबायनो, जिरायनो आरो रायज्लायनो हायाखै। बेनिखायनो फिसाजोनि इयुनखौ लानानै जिंगासिदों दुखुथिया बिमा-बिफाया। जिगाबनि फालांगि खालामनानै नखर खुंबोनाय खरगेश्वर बर'आ रांखावरिनि आंखालनि थाखायनो फिसाजो बिरगोस्रिनो जौगा थाखोनि फाहामथाय होनो हायाखै। बेनिखायनो दुखुथिया नखरा गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम मदद हांख्रायनायजों लोगोसे सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिसिम मदद हांख्रायहरदों। गोसो गुदुं सुबुं अनफावरि रायजो राजाफ्रा एकाउन्ट नम्बर 3098383284 आरो IFSC कड SBIN 001413 नि गेजेरजों रांखान्थि अनसुंथाइ हरनो हागोन। जोंनि नखराव ई गथ'आ जन्मनिफ्रायनो थारमाने बेरामा जाबाय। जों भुल जाबाय नामा जोंनि ट्रिटमेन्टआ। जन्मनि 20 दिननि उननिफ्रायनो बिखौ जों माहासेनि उनाव अपारेशन खालामबाय ब्रेननि। ओमफ्राय दासिमबो लागै गथ'आ माने माथोबो गैया, जनोबो रोङा, जायगायावनो खिनो हासुना लायो। जोबोद खस्थ' जायो आरो आंनि जोनोमाथ' जिएमसियावनो जादोंमोन। जिएमसिनिफ्राय जों माबा खालामनानै लाना फैदोंमोन न'आव मोजां जानाखाय जन्मनि उनाव। ओमफ्राय न'आवसो 20 दिननि उनाव गथ'आ माने गाइखेरबो जाया, गाबनाय जानाखाय जों नलबारियाव लांदोंमोन प्राइभेटाव। ओमफ्राय नलबारियाव सप्तासे लाखिनानै ICU सोना दोनदोंमोन। गथ'निफ्राय मेगना फारसे हाबनानै उनाव बेयाव रेफार खालामना हरबाय जे आक' जिएमसियाव लांनांगौ। बेयाव लांबाय, बेयाव जों माहासेयैनो थादोंमोन। माहासेयैनो सिकित्सा खालामनानै थेवबो मोजां जादिया गथ'आ। बिरगोस्रि बर'। आंनिया पुर्णिमा बर', बिफानिया जाबाय खरगेश्वर बर'। गामिया हारिजरा, दक्षिण हारिजरा होनना। आं बिथां प्रमद बर'खौ खावलायो जे बिथाङा आंनि गथ'खौ बाहाय सहाय खालामोब्ला मोजां मोनगोन आं। जायगानि एमसिएलएआबो आंनि गथ'खौ मिथिया देसन, दिनैबो आं खबर होनाय जायाखै रावखौबो। ओमफ्राय बिथाङाथ' दा मिथिगोननो, मिथिबाथाय बाहाय आंखौ हेफाजाब होयोब्ला आं मोजां मोनगोन। आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माखौबो आं खावलायो जे बिथाङाबो आंनि गथ'नि फारसे बाहाय नोजोर होनांगौ। गुबुन जायगायाव सिकित्सा लानायनि माबाफोर बेबस्था? बिथांमोना जुदि मोजां माबा खालामना होयोब्लाथाय आं लागोन। ओरैनो जों हारसिङै लांनो हानाय नङा, रां रुफानिबो जोंहा बहुद अभाब दङ। रायजो राजायाथ' जोंनि नै एरियानिफोरा गासिबो मिथिगौ, मिथिबाबो बिथांमोनालाय मा खालामनो, उपाय गैया आरो जादों। रायजो राजा बिथांमोनाबो आंनि गथ'खौ दिनै बे गेलेनानै मिथिगौ। रायजो राजाफोराबो आंखौ रां रुफानि एसे हेफाजाब होयोब्ला आंबो गोजौ थाखोआव गथ'खौ एसे सिकित्सा खालामनो हागोन आं। बेसेबांसो बैसो जाखोदा गथ'आ? गथ'नि बैसोआ जाबाय जोनोमा 2012 जादोंमोन, आगष्टनि 8 तारिखे। दिनै 12 बोसोरानो जाबाय। 12 बोसोर सोलिबाय थादों गथ'आ।